जिल्ला बिपिएफनिफ्राय दिनै राकेश ब्रह्म बिटिसिनि इएमनि सायाव जि आंनि अर्थात आं हितेश बसुमतारी बिनि सायाव जि प्रतिक्रिया होदों, जों बिनि फिननाय होनो होननानै दिनै बे प्रेस मिटखौ खालामदों। जे बिथाङा जिफोर खोथानि माने अभिजग आंनि सायाव पार्सनेल एलिगेसन होदों, बिनि सायाव आङो माने बुंथिनो होननानै दिनै बे प्रेस मिटखौ लानाय जादों। खारन बिथाङा बुंदों जे आङो 2 बोसोर इएम हिसाबै बिटिसिआव दंमोन होनदों। आं बेनो सिगाङावनो बेखौनो बुंनो नागिरदों जे बिथाङा बे बर' मुभमेन्टनि बा बर' जाथिनि सोमोन्दै जेबो गियान गैया होननानै आं थांनाय बार जिथु प्रेस मिट बेयावनो बुंदोंमोन। थिग बिदिनो आंनि सायाव जिखिनि खोथा बुंदों, आंनो बिटिसिआव 2 बोसोर इएम जानानै दंमोन होननानै बुंदों। आं बिथांनो मोजाङै बुजिनानै लानो थाखाय बेखौ दा बे प्रेस मिटनि गेजेरजों खोन्थानो नागिरदों। आन्दलननि उनाव जिथु इन्टारिम सरकार बिएलटि भारत सरकार आसाम सरकारनि उनाव जिथु एग्रिमेन्ट जादोंमोन, बेवहाय आङो 2 बोसोर इन्टारिम गभर्नमेन्टआव दंमोन। बिनि उनाव जिथु 2005आव जिथु इलेक्सन जायो नर्मेल इलेक्सन बिटिसिनि, बेवहाय आङो इएम हिसाबै देरहादोंमोन। 5 बोसोरनि थाखाय आं आरोबाव इएम हिसाबै दंमोन। आरो बिनि उनाव 5 बोसोर कमप्लिट खालामनायनि उनाव फिन 2010आव बिटिसिनि बिसायख'थि जादोंमोन। बेवहाय आरो 1 बोसोरनि थाखाय आङो बे बिटिसि गभर्नमेन्टआव इएम हिसाबै दंमोन। बिनि उनाव आं 2011आव आङो आसाम बिधान सभा बिसायख'थियाव आङो बिजाथि हिसाबै गसंदोंमोन। आं बेवहाय देरहासार जानानै 2016सिम आङो एमएलए हिसाबै दंमोन। आं बिनि थाखायनो बुंदों जे बिथाङा हयथ' बेनि जेबो गियान गैया, हे गतिके बिथाङा आंखौ 2 बोसोरल' इएम जानानै दं होननानै बुंदों। आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा बुंदों, आंनि टार्न अभारानो 300 कौटि जादोंमोन। थांनाय बिसायख'थियाव आङो माने बे इलेकसन कमिसननो बिसायख'थियाव जेब्ला आंनि प्रपार्टि मबाइल एन्ड इमभेबल माने जिथु प्रपार्टिनि एसेट होदोंमोन, बेवहाय 300 कौटिनि होदों होनदों। बेबो नंखाय, बेबो नंखाय। खारन बियो भित्ति गैया हलासिनो, खुनु तथ्य गैया हलासिनो खोथा बुंग्रा सासे मानसि, माने गालखाब गैया बेहा, गालखाब गैयि सासे मानसि बियो, जि गोसो जायो बेखौनो बुङो बियो। এই गतिके बेफोर खुनु भित्ति गैया। आंनो 300 कौटि थाखाखौ माने बे जिथु 99 एपइन्टमेन्टनि बाक्सा जिल्लायाव जिथु गन्दगल जादोंमोन, बे केलेंकारियाव आंखौ जरित' खालामनानै बिथाङा आंखौ अभिजग होदों। बिथाङा मिथिया जे बिथाङा सासे जाम्बा, जाम्बा होननानै बुंनांगोन। खारन बियो तथ्यखौ भित्ति खालामनानै जेबो खोथा बुङा। आं बिटिसिनि जेला इएम दंमोन, बे समाव बिटिसि गभर्नमेन्टआ 99 साखरिखौ तदन्त खालामनो थाखाय आंखौ बे कमिटिनि चेयारमेन हिसाबै होदोंमोन। चेयारमेन, बे चेयारमेनाव आङो लिगेल इलिगेल गासिबो जाला बिअनि आन्दाराव मुसलपुर बिअ, बरमा बिअ आरो माने तामुलपुर बिअनि आन्दाराव आं बे तदन्तखौ कमप्लिट खालामदोंमोन। बिथाङा मिथिया जे थाखा साग्राया एक्सुवेलि सोर आरो हमग्राया सोर, बिथाङा माने बेखौ जेबो मिथिया। এই गतिके बेफोरबायदि जिथु मिसा नंखाय खोथा रायजोनि गेजेराव फोसावनानै जेरै बिसोरो बाबा लानो नागिरदों, आं सानो बिथांमोना गावसिनि मावनो हायि, बिसोर जे फैलार, 1 बोसोर सरकारा जे फैलार। बेखौ सिखोमानो थाखाय मालायनि सायाव अबिजाग जाबसिननानै सानफ्रामबो बुंबाय थानायनि माने खोथाखौ आं सानदों जे गावसोरनि मावनो हायिखौ बा माबा खालामनो, दोनखुमानो थाखाय माने बेफोर खोथाखौ बुंदों। आरो बेवहाय मोनसे अबिजग होबावदों जे मा होनो बर' साहित्य सभा, मुसलपुर बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभानि अफिसखौ आङो सेनानै लादों होननानै बुंदों, सेनानै लादों होननानै बुंदों। नंगौ, बे हाया बर' साहित्य सभानिनो हामोन मोनसे समाव। खिन्थु जों बर' साहित्य सभा आरो बे समाव आङो इएममोन। बर' साहित्य सभानि थाखाय जोङो मोनसे मोजां हा, आं बे समाव बिटिसि नि इएम आरो लोगोसे मुसलपुर जिल्ला माने लेन्ड एडभाइजारि बर्डनि आं चेयारमेनबोमोन बे समाव। बे समाव आं मुसलपुरनि मेडिकेलजों नांजाबनानै थानाय 1.5 बिगा हाखौ बिथांमोननो एलटमेन्ट होनाय जादोंमोन जोंनि रायलायनायनि बुजाफुरानि गेजेरजों, जाहाथे बे साहित्य संगठना बे मुसलपुर जिथु प्रपार टाउनाव माने मोनसे माने दखाननि होनायनि जिथु बेबस्था मोनो, बेखौ जोङो रेगुलार सर्स मोनसे जायो, बिनि थाखाय जोङो बे हाखौ एलटमेन्ट होदोंमोन। लोगोसेनो बेयाव साहित्यनि बिल्डिंबो बेवहाय लुनाय जादों, दा जेराव साहित्य सभानि अफिस सोलिगासिनो दं। এই गतिके रायजोनि गेजेराव बेफोर नंखाय खोथाखौ फोसावनानै हयथ' बिभ्रान्थि खालामनो हागौ। रायजोआ गमामायैनो साननो हागौ जे राकेश ब्रह्मनि खोथा बुंनाया नंगौ नामा, जे हितेश बसुमतारिया जे साहित्य सभानि न'खौ दखल खालामनानै लादों। बिथाङा मिथियाबा बे जों साहित्य सभाजों बा जोंजों जानाय एग्रिमेन्टखौ बिथाङा फरायनानै लाथों, नायनानै लाथों। आं बेखौनो बुंबाय। दा मा होनो जिफोर दा खामानि मावगासिनो दङ, लुखानाय न'खौनो लुदों, मावनाय खामानिखौनो मावगासिनो दङ। बे मा होनो अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय बायदि। बोरिमाखानि आं दाख्लैनो दलंनि खोथाखौ बुंदों। अलरेडि बिटिसिनि हाग्रामा महिलारि, जोंनि आगुनि चिफ, बर्थमान जोंनि बिपिएफ हान्जानि आफादगिरि, बिथांनि दिनावनो बे बोरिमाखा दलङा उद्बोधन जादों। बिथांनि दिनावनो खुन्था लोगोसे माखासे गार्डारबो बहायनाय जादों। खिन्थु नाथाय जाय कन्ट्रेक्टरा मोनदों, बे खामानिखौ कमप्लिट खालामाखै। दा गोदानै बे खामानिखौनो फिन खनसेबाव बेवहाय खुन्था गायहैनायखौ जों नुदों, फाउन्डेसन स्टन माबा खालामहैदों, आं बेखौ नुदों। निस्सय जों बुंगोन, खारन जोङो जोंनि खामानियानो, अपजिसननि खामानियानो सोंनाय, सोंनाय। पाब्लिकआ न्याय मोनदोंना मोनाखै? बे दला होलांनाय जिफोर कमिटमेन्ट, बेखौ फालन खालामदोंना खालामाखै? खारन रायजोनो गोबां कमिटमेन्ट होदों बिथांमोना, बेफोरखौ फालन खालामनो हादोंना हायाखै, मावफुंनो हादोंना हायाखै? बिरुधिनि खोथायानो जाहैबाय सरखारखौ सोंनाय। सरखारा बिनि जबाबदिहि, जबाबदिहि। खारन सरखारा खोन्थानांगोन रायजोनि अभाब अभिजग, रायजोआ गांदों, उखैदों, हा अभाब अभिजग जादों, बेखौ निस्सय सरखारनाव गाबगोन, बुंगोन। आरो बिथांमोना खोथा होनानै लादों। दा जोङो बेखौ मोजां दृष्टि होगासिनो दङ, मोजाङै दृष्टि होगासिनो दं। मोनफ्रोमबो डिआरडिनि जा, बिटिसिनि जिफोर बिफाननि खामानिफोर जा, मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि खामानि जा, बाजेटनिफ्राय लानानै जिखिनि थाखा, बेफोरखौ जोङो दायो तथ्य संग्रह खालामनानै तथ्य सहकारै नायगोन। जों सायावनो खोथा बुङा, बिथांमोन बायदि सायावनो हावायाव गदा सिबा जोङो। এই गतिके जों बुंनायनि भित्ति दङ। लोगोसेनो बेवहाय कालसारेल जिथु कमप्लेक्स लुदोंमोन, बेवहाय लुखानाय न'खौ सिफायनानै हयथ' मा होनो खोरखि सिफायनाय नुदों। आं मा खालामनो नागिरदों दिनै, मा डिपार्टमेन्टनिफ्राय मावदों, बेसे थाखामोन, हा बेफोरनि खुनु जेबो माने मा होनो। रायजोआ मिथिया। लोगोसेनो डिस्ट्रिक्ट सेन्टारनि सायाव माने गोजौआव मोनसे लुनायखौ नुदों आङो बेवहायबो। दा दिनै आं बुंगोन, बिटिसि गथननि उनाव बिटिसिया प्रसासनिक बेबस्थाखौ मोजां खालामनो जुनै आरो जाहाथे रायजोआ असुबिदा जाया, बिनि थाखाय जाहाथे अफिसा बे डिस्ट्रिक्ट सेन्टारावनो मोनफ्रोमबो अफिसा जाहाथे जायो, बिनि थाखाय बेवहाय डिस्ट्रिक्ट अफिस मा होनो डिस्ट्रिक्ट सेन्टार गायसननाय जादों। दा आं नुदों जे बि डिस्ट्रिक्ट सेन्टारनि जिथु अबस्था, बेवहाय हाग्रा मानफबजोबनानै दङ, खुनु साफ सिखुन नङा, साफ सिखुन नङा। ओरैबायदि मोनसे गाज्रि अबस्थायाव दङ। जे मानसिफोरा आधुनिक बिटिसि खालामनो नागिरदों, बिराद माने मुसलपुरखौ जोंगा मागा खालामनो नागिरदों, आं सानो दिनै भाग्य मोजां ना गाज्रि रायजोआ बिसार खालामगोन। गोबाव समनि उनाव माने बाक्सा जिल्लाया दिनै सासे मन्त्रि मोनदों, उरखाव गोरा ब्रह्म। उरखाव गोरा ब्रह्मखौ आरो बेबो साफागुरि जिथु मुसलपुर समस्तिया, बे साफागुरिनि सिङाव गोग्लैयो। मन्त्रिनि खमथाया बेसे बयबो मिथिगौ। खिन्थु दिनै मन्त्रि दं, बे समस्तियावनो इएम दं, खिन्थु बे मुसलपुराव खुनु परिबर्तन जायाखै। मुसलपुराव गंसे कलेज दं, प्रभिन्सियेलाइज कलेज, जुनियर कलेज। दिनैसिम बेनि अबस्थाखौ बिथांमोना नायस'नाखै। अथस' मोनफ्रोमबो मेल मिथिं थांनाय दिनफोराव इउपिपिएलनि मिथिं जा बा माने एबसुनि मिथिं जा, बै माने जुनियर कलेजावनो मिथिं खुंबोगासिनो दं। बिथांमोनखौ आङो बै कलेजखौ नायनो खावलायदों। मुसलपुराव मोनसे दासिमबो डिग्रि कलेज जायाखै, डिग्रि कलेज जायाखै। डिग्रि कलेजआ दिनै माने मा होनो जोबथारनाय मोनसे स्टेजाव दङ। दिनै सरकारिकरन खालामनांगौ, प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। दिनै बिटिसिनि बहुदथा माने डिग्रि कलेजफोर हयथ' थांनाय दिनाव किसु माने कलेजनि थाखाय माखासे कलेज नर्मसआव फैखानाय कलेजफ्रा थालांदोंमोन, खिन्थु मुसलपुरा गासैबो नर्मसा फुलफिल। दिनै बे कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो होननानै बिथांमोना खोथा होदों। लोगोसेनो जिखिनि नान प्रभिन्सियेलाइज एलपि, एमइ स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो खोथा होदोंमोन। आरो जि 99नि जिखिनि दायो थालांनाय जिखिनि मास्टारफोर, बिथांमोनखौ माने बे गावसोरनि गभर्नमेन्ट फैबानो रेगुलाराइज खालामनाय जागोन, अर्थात साख्रिखौ माने मा होनो होनाय जागोन होननानै बुंदोंमोन। दिनैसिम बे बिथांमोना गिदिंगासिनो दं गोदाव सोराव। सोरहाबा माने 20-25 बोसोर जाबाय, रिटायार जानो सम जाबाय। आं नुदों बे स्कुल प्रभिन्सियेलाइज जानाय बिथांमोननि साखरि रेगुलार जानायनि खोथाया बाद। बिथांमोननि एस'सियेसनजों जों रायलायदों। जिहेथु बिटिसिआव सेंसन पस्ट फैनाय 467था पस्टआ बे 99नि पस्टमोन होननानै बुंदों, बिथांमोना क्लेम खालामदों। खिन्थु बेखौ होआ हलासिनो बेखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय टेटआव एपइन्टमेन्ट हरजोबनाय जादों। दा बेफोर खोथाफोरखौ कमिटमेन्टफोरखौ जेबो लाखिनो हायाखै। आरो आं जिफोर भित्तिहिन खोथा जिफोर अभिजग खालामदों, जे बेनि सायाव आयेनगत' बेबस्था लानाय जागोन। बेनिखायनो आं बुंदों, जि गोसो बेयो बुंबाय थागोन, जों बेखौ खोनासंबाय थागोन। जुमाय फाग्ला होननानै बुंदों बिपिएफनि मानसिफोरखौ। आं बिनि उत्तरखौ होखांबाय जे जोंनो बिएलटि जन्म होनानै हा बिएलटिया माला जन्म जाखो? जि बिएसिखौ फैला माने स्टेट एक्टियारनि गेजेराव बिएसि सुक्तिया जादोंमोन, बेखौ जोङो 1996आव डिनाउन्स खालामदों बिएलटि जानानै। बिएलटिया। आन्दलन खालामनायनि गेजेरजों बे बिटिसि स्रिस्टि खालामदों। सोरमोन बे बाक्सा डिस्ट्रिक्टखौ नेतृत्व होबोनाया? जोंनि नेतृत्वआव बिएसि जादों, जोंनि नेतृत्वआव बे बिटिसिनि जन्म जादों। दिनै बेनिनो मा होनदों, बे माने बिटिसिनिनो दिनै ओंखाम जागासिनो दं। जायफ्रा दिनै गोग्गानानै बुङो जाथिनि बिराद गिदिर गिदिर नेता होननानै, आं सानो बर'आव दिनैसिम रावबो गावनि खमथाजों नेता जानो हायाखै। जाथिनि नाम बुंनानै, देशनि नाम बुंनानै, बर'नि अधिकारनि नाम बुंनानै बिथांमोना बे ओंखामखौ जागासिनो दङ। एक नम्बर खोथायानो जाहैबाय जोंनि दालां लुनायनि, लामा लुनायनि, अभार ब्रिज लुनायनि खोथा नङा। 1500 कौटि, 500 कौटिनि समस्या नङा बियो। बे संग्रामा राजनैतिक अधिकारनि संग्राममोन, जोंनि अस्तित्वनि संग्राम, जोंनि हानि अधिकारनि संग्राम आरो जोङो जाहाथे मा होनो राजनैतिक सुरक्षा, कनस्टिटिउसनेल सेफगार्ड मोननो हायो, बिनि थाखायसो जोङो संग्राम खालामदों। जों दालां बिनानै सुक्ति खालामाखै, जोंनि रिहेबिलिटेसननि खोथा बुङाखै। बिएलटि सुक्तियाव रिहेबिलिटेसननि दफा गैया, दफा गैया। बेनिखायनो जोंहा अन्नाय दं, बिटिसिनि प्रति अन्नाय दं, हारिनि प्रति अन्नाय दं, जोंनि हानि प्रति अन्नाय दं आरो बे संग्रामा सोलिबाय थागोन। खुनु धरनै, खुनु खार'नाव जोंनि मोनखानाय बिटिसिनि खमथा कर्तन जानायखौ बिपिएफआ मालाबाबो थैलाय उजिलाय बेखौ गनाया आरो बियो बे जुद्धआ सोलिबाय थागोन। এই गतिके बिथांनि जिथु भित्तिहीन खोथाफोर बुंनानै जि गावखौ माने मिडियायाव गिदिर गिदिर खोथा बुंनानै माने मा होनो हाइलाइट खालामनो नागिरनाय आं नुदों। बिथाङा गावनि परिसयखौ गावनो लागासिनो दङ। बिथाङा बेसे रोंगौथि दं आरो बिथाङा जिफोर खोथा बुङो, खुनु ना माने भाषानि सिस्टाचार दङ ना बले मोनसे भाषा बुंनायनि मोनसे माने माबाफोर मा होनो सिन्था खालामनानै बुङो, बेखौ बिटिसिनि रायजोआ, आसामनि रायजोआ बेफोर गासिबो दिनै नुजोब्बाय। এই गतिके बे गावनो गावनि परिसयखौ होनानै लालांगासिनो दं। दा आं बिनिनो प्रतिक्रिया हिसाबै दिनैनो बे फिननायखौ आङो होनो होननानै बे प्रेस मिटखौ खालामदों। आरोबाव बिथाङा मोनसे अभिजग होबावदों, आं थांनाय बिटिसि इलेकसनाव अनसुमै खुंगुर बर'नि हेंथायै आङो बिथांमोननि मानसिखौ जाहाथे राकेश ब्रह्मनो भट होनांगौ होननानै बुंहरदों होननानै मोनसे एलिगेसन होबावदों। बिथाङा खोन्थाथों, सोरनो, सोरनि फन नाम्बाराव, अबे दिनाव। बिथाङा बेनि प्रमानखौ होथों, फन नाम्बार आरो फन कल रेकर्ड बिथाङा दिहुननानै होथों। मोनसेल' प्रमान दिहुननानै होथों। बेराफारसेथिं बे अनसुमै बर'खौ बाख्नायदों, बिथाङा जोबोद मोजां। आं धन्यबाद होगोन, धन्यबाद होगोन। बिथाङा अनसुमै खुंगुर बर'खौ सासे दक्ष आरो मोजां मानसि हिसाबै बाख्नायदों। आरोबाव बुंबावदों, हाग्रामा महिलारि बिथाङा सासे मोजां मानसिखौ माने बिबान होनांगौमोन बाक्सा जिल्लानि सभापतिनि थाखाय। बिथाङा बुंदों जे माने आं बिथांखौ धन्यबाद होगोन। बिथाङा थारमाने माने गोसो सिंजों बिपिएफखौ मोजां मोनो, बेखौ माने फोरमायदों। हयथ' खुगाजों बुङाखैबाबो बिथांनि जिथु खोथा बाथ्राजों बियो मा होनो बिथांनि जिथु साननाय, बियो प्रकास जादों। এই गतिके बिथाङा सासे सरम माने सुबिदाबादि सासे गथ'। आरो इभेन माने बुंबावदों जे प्रमद बर'जों आं टिकेट बिदों, प्रमद बर'नाव टिकेट बिदोंमोन होननानै बुंदों। बिथाङा बे आंनि जिथु सोंनायनि फिननाय, बिनिबो प्रमान आं बिनाय बिदों। दिनै बे दिनै मा होनो प्रेस मिटनि गेजेरजों आं बिदों, प्रमदजों आं बहा रायलायामोन, अबे फनजों फन खालामामोन, माला खालामामोन, बिनि दिन, थारिख, जायगा, रायलायनाय, बिनि फन कल रेकर्ड बिथाङा माने बिनि प्रमान होनांगौ। बिथाङा रायजोनि गेजेराव बे नानान्था जिफोर खोथाफोरखौ बुंनानै बिभ्रान्ति खालामदों, बिथांनि जिथु भित्तिहिन खोथा, बिनि सायाव आयेनगत बेबस्था लानाय जागोन। आं दिनै बेखौ सतर्क खालामनानै बुंदों। जों अपजिसन हिसाबै निस्सय बे सरकारखौ हमगोन जोङो आरो बिथांमोननि खामानिनि सायाव गोख्रों जिथु बर्थमान जिखिनि जाबाय थानाय जिफोर सोलिबाय थानाय स्किमफोर, आं दा लेटेस्ट खोनादों आङो, बले ना फिसा उत्पादन खालामनांगौ ना प्रडाक्सन खालामनांगौ बिटिसिआव। बे माने मा खालामनो होनो, नानि उत्पादनखौ खालामना इक'नमिक भाबै माने बिटिसि ओनसोलखौ जौगाहोनायनि खोथा बुंदों। बिथाङा मटर साइकेल रानदोंनो ना फानग्रा, बेवहाय माने मा होनदोंमोन बेखौ आइस बक्स होदों। खारन बेवहाय अन्ध्रनि ना, बिहारनि ना, बेंगलनि ना राननोसै नामा बेवहाय? हा, दाख्लैबो बुंदों आङो, बे फार्माव, कख्लाबारि फार्माव हेटसेरि दङ, ना फिसा बानायग्रा हेटसेरि दङ। गोदोनि दिनाव बेवहाय खाजिनि फुलि बानायोमोन, गोदोनि दिनाव बेवहाय अमानि फिसा बानायोमोन, नानि फुवान बानायोमोन, बिभिन्न माने एग्रिकालसारनि सिड प्रडाक्ट खालामनाय जायोमोन बेवहाय। नारिखलनिफ्राय लानानै, माइनिफ्राय लानानै, गोदान माइनि आबिस्कारनिफ्राय लानानै बिभिन्न मैगं मैलानि जिथु सिड्स, बेफोरखौ बानायोमोन बेवहाय। बेयो अल इण्डिया लेभेलाव नाम्बार 2 पजिसनाव दंमोन। दिनै बिथाङा बेखौनो कार्यकरि खालाम, बे हेटसारिफोरखौ खुलिनानै हयथ' माने माखासे बेखार मानसिफोरनो हेटसारि खुलि होनानै जायगायाव ना उत्पादन खालामनायनि बेबस्थाखौ खालाम। आरो बेजों लोगोसे बेवहाय नानि जिथु आदार, आसामाव गैया दिनै नानि आदार बानायग्रा बे माने मा होनो बिनि इन्डास्ट्रि गैया। बेखौ लाबो बेवहाय, बे बिटिसिआव लाबो। बेवहाय गोबां फख्रि दङ, जाहाथे बेवहाय नानि आदार खायद' प्रस्तुत खालामनो हायो, बेफोरखौ खालाम। आं नुदों मटर साइकेल होदोंनो, मटर साइकेल होनाय बेनिफिसारिफोरखौ जों लिस्टखौ बिदों। दिनै बेवहाय नुदों आं सासे माने बे अट' सालायग्रा, बेटारि गारि सालायग्रा, बेटारि गारि दंखायो आरो गारियाव हेन्डिमेन हिसाबै थायो, बिथाङा ना बेबसाय खालामा, बिदि सासे गथ'नि नाम नुदों आं। दा नामखौ बुंथ'ला। निस्सय समायाव बाक्सायाव होनाय हिताधिकारिफोरनि बिथांमोना जग्य मानसिफोरनो होदों ना बले पार्टिनि सार्थआव पार्टिनि वार्कारफोरनो बेफोर मटर साइकेलखौ होदों, निस्सय मोनसे समाव नुगोन आरो जों बिनि लिस्टफोरखौ तथ्य सहकारे नायगोन। गोजोन्थों।